Hello guys, I'm Prakash Narzary. नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल. दिनै नोंथांमोना सानडेआव कमेन्ट्स रिप्लाइ खालाम भिडिअ बानाय होननानै बुंगासिनो दंमोन. आंनाव आइडियाबो गैयामोन. नोंथांमोनानो बे कमेन्ट्स रिप्लाइ खालामनानै दा आंनि जाय सप्तायाव बा जाय 7 weeksआव जुदि भिडिअ खालामबा बेफोरखौ आङो देवबाराव कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो हायो बिनि एन्सारै. स' नोंथांमोना बेखौ आइडिया होदों. गोबां मानसिफोरानो बुंदों कि कमेन्ट्स रिप्लाइ खालामनाय मोनसे भिडिअ खालाम, सानडे कमेन्ट्स रिप्लाइ खालाम. स' आं दा नुजाथिफैबाय. दहाय खालामनो सानदोंमोन ओमफ्राय अखा हादोंमोन बिनि थाखायनो थाब खालामनो हायासै. दा नै एसे इभिनिंस मोनाहांबाय. स' अखायाबो हागाबाय. थाब खालामनो सानदों. दा आङो पार्कआव फैदों लेपटप लानानै. स' कमेन्ट्स गोबां दङ नोंथांमोननि. स' बेखौ रिप्लाइ खालामगोन आङो. नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दंब्ला मोजाङै नायजोबला आङो फुराय नायजोबला गासिबनिखौबो लाजोबनायानो जादों कमेन्ट्स रिप्लाइ खालामनायाव. स' नोंथांमोना सोरबा गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हासै. आरो बिनि उनावहाय आङो फेसबुकाव मोनसे पेज खुलिबाय प्रकाश नार्जारी नामै. आं गाहायाव लिंक होगोन. नोंथांमोना आंखौ मोजांबा बेयावबो फल' खालाम. आं नोंथांमोनखौ जा फल' खालामजानो लुबैदों फेसबुक पेजाव ओंखायनो खुलिदों. नोंथांमोनखौ फल' खालामगोन होननानै आं खुलिखादोंमोन. जास्ट क्लिकल' खालाम फेसबुकाव फल' खालाम लाइक खालाम. स' थेंक इउ गाइस. स' आं गिबियावनो स्टार्ट खालामसै. ध्रुब ज्योति राभा होनदों एसेसमेन्ट बनाबा सबे बुजिफाबोति दियानो. एसेसमेन्ट एसामिस बुंदोंमोन बिथाङा. एसामिस रावाव बानाय अब्ला बयबो बुजिगोन. स' आङो মই এছামিছ নাজানো বেছি কথা ক'বলৈ. চ' মই ইংলিছ বনাম লাহে লাহে ইংলিছত বনাব আৰু তাৰপিছত হিন্দীতো বনাব. চ' এতিয়া মই আগত নিজৰ ভাষাৰ লগত বড়ো লেংগুৱেজটো আগত ফেমাছ কৰি লওঁ. তাৰপিছত बिनि उनावहाय बड'लेण्ड सिनेग्राफिया बुंदों 250 कौटियाव माब्रै 40,000 कौटि बाहायखो बुजियासै. 14 बोसोरनि बैसोल'मोन गथ'आ नाथाय सिखार जालांबाय मुस्लिम सेंग्राजों होननानै बे मोनसे भिडिअ बानायदोंमोन टपिक. बेयाव जबनि बाक्सायाव 15-16 रोजासो साख्रि मोनगोननायाव बेयाव 250 कौटि रां हरदोंमोन BTC एरियायाव. स' बिनिफ्राय 41 कौटि रां बाहायदोंमोन. बेयाव आङो 41 रोजा होनदोंमोन. मानसिफोरा गोबां हमनो हायाखै. सोरबा हमदोंब्लाबो कमेन्ट्स खालामाखै. बेफोरनो गोरोन्थि. नोंथांमोना जुदि जायखौ गोरोन्थि नुदों बेयाव कमेन्ट्स खालामनांगौ. स' आं मिथिखादोंमोन गोरोन्थि जादोंबा दा बानायगबायमोन बुंखांबायमोन गोबांनो आरो गोबां एक्सप्रेसनबो खालामखांबायमोन बिनियाव. आरो बिनि उनाव आंहा टाइमाबो सर्ट जादोंमोन. स' बिनि थाखायनो आं बेखौ लानानैनो भिडिअखौ होबाय आपल'ड खालामबाय. आरो दिनै 60 रोजानिबो भिउस बारबाय. स' बिनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस. नोंथांमोननि थाखायनो बानायनाय जादों आरो नोंथांमोननिनो थाखायनो बेफोरो भिडिअआ. स' रुपनाथ बर'आ बुंदों बिथाङा नार्जारी नोंथां नोंनि जिउनि जारिमिननि थाखाय भिडिअ खालामनाय मिस्टार अन्नानै आंखौ बुंदों अन्नानै नोङो नोंनि जिउनि जारिमिननि मोनसे भिडिअ बानाय होननानै बुंदों आरो रुपनाथ बर'आ. थेंक इउ स' माच नोंथाङा आंनि जिउनि जारिमिननि सोमोन्दै मोनथिनो थाखाय लुबैदों. अके आं लास्टआव बानायगोन. बिदिनो बानायलांबाय थागोन लासै लासै. नोंथांमोनाल' आंजों थाबाय था मोगा मोगियाव. आं सानफ्रामबो बिदिनो गोदान लाबोबाय थागोन. गोदान बाथ्रा बिदिनो लाबोबाय थागोन. स' बिनय बर'आ बुंदों नोंनि भिडिअखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों. आं आसा थाबाय नोंनिसिम नों जोंनो आरो गोबां बाथ्रा बुजायबावगोन. येस डेफिनेटलि आङो फैबाय थागासिनो दं आरो फैबाय थाबावगोन. इयुनाव फिउचारावबो आं फैबाय थागोन भिडिअ खालामबाय थागोन. आरो बे चेनेला बर' कमिउनिटिसनि थाखायनो बानायखानाय. बेयाव रावबो स्पेसियलिस्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय नङा. येस आंनि बाय'ग्राफि बा आंनि सोमोन्दै नोंथांमोना सोङो गोबांनो. आं बिनि सोमोन्दै बानायदोंबो आरो माखासे बानायदों आरो बानायबावगोन नोंथांमोना. आरो बिनि सोमोन्दै आरो गोबां नलेज लाब एक्सप'ज खालामनाय फेक ट्रु आरो गोबां टेक्निकेल बेयो जागायजेनगासिनो दं. जे सुरुबातसो स्टार्टिंसो दा जोनोमसो जादों. जों बानायगासिनो आरो गोबां दंबावो. स' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हासै. मोजां बिराद नोंनि थाखायनो बेनिफिट होननानै बुंजायो. मिजिं हाज'वारि आदा नों जोबोद बाख्नायजाथाव आदा एफा खस्थ' खालामो आदा नों आंबो ट्राइ खालामगोन आदा नों बायदि लाइफआव साक्सेसफुल जानो. येस आं साक्सेसफुल जायाखै लाइफआव. आं जास्ट स्ट्रागलिं खालामगासिनो दङ. स' येस डेफिनेटलि आं बेखौ गोजोननाय मोनबाय जे आंनि भिडिअखौ बा आंनि बाथ्राखौ नुनानै नोंथाङा नोंनि गोसोखौ गोजोननानै इन्सपायार मोनदों. नोंथाङाबो जानो लुबैदों आं बायदि जानो नाङा आंनिख्रुइ साबसिन जानो नाजा. आं बायदि जानो नाङा आंनिख्रुइ साबसिन जानो नाजा. येस थेंक इउ स' माच नोंथांमोना इन्सपायार मोनदों. ट्रेभेल्स ब्लग बुंदों नों मोनसे भिडिअ खालामलाय मारै जौ फानालासेबाबो जानो हागोन जिउआव गामिनि मानसिफोरा माने बिनि बुंनायनि मिनिङा जादों मोनसे भिडिअ बानाय जे गामिनि जोंनि बर' हारिनि मानसिफोरा माब्रै
जौ फानाब्लाबो संसाराव जानो हागोन संसार थांना थानो हागोन बिनि सोमोन्दै आं बानायखाबाय जौ फानग्रा आरो जौ लोंग्रानि फारागथि स' बेयावनो गासिबो मानसिफ्रा नायनानै बुजिसै आरो आं बिनिफ्राय आरो अके डेफिनेटलि नोंथांमोना फर्स खालामबा आङो उनावहाय इयुनाव बानायबावनो सेस्था खालामगोन अके बिटिउ बर' होननाय मोनसे दङ सासे गामियाव जौखौ बोरै बन्द' खालामनांगौ बिनि बागै मोनसे भिडिअ बानायलाय ब्र' होनना बुंदों स' आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखाबाय नोंथांमोना जास्ट नायल' जौ फानग्रा फारागथि आरो जौ लोंग्रा फारागथिनि स' तपन बसुमतारी बिथाङा कमेन्ट खालामदों फ्रेन्ड नोंनि साननाया जोबोद मोजां बर' हारि जौगानायनि थाखाय फ्रेन्ड बर' हारियाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि भिडिअ बानाय बिसोरो दिनै एसे दैज' लाना फरायनायाव आवगायमोनब्ला बर' हारिया बेसेबां जौगागौमोन औ आं बिनि थाखायबो गोबां भिडिअ खालामबाय सिगांनिफ्रायनो नोंथांमोना नायबाय थायोब्ला बुजिलांगोन आं मा बानायदों येस उन्दै बैसोआव हाबा जानाङा थाबनो जा 24, 25, 26 नि उनाव फरायग्रो सिगां डिग्री कमप्लिट खालाम साख्रि मावनोबा हिन्जावखौ फिनो हानाय केपासिटि जाग्रो आरो बिनि उनावहाय हिन्जाव मानसिफोरखौबो बुंबाय आङो सिगांग्रो एसे इडुकेटेड पार्सन जाग्रो फरायग्रो जे गावनि गथ'खौ देनां हाबा जानानै गथ' जोनोम जाहोयोब्ला गथ'खौ फरायहोनो हानाय बा फोरोंनो हानाय ABCD आरो गियान होनो हानाय मोजाङै स' बिजिन्दार नार्जारिया बुंदों सार सानडे कमेन्ट खालाम सानडे कमेन्ट बक्स खालामबाय रिप्लाइ खालामनाय भिडिअ खालाम होननानै बुंदों आरो बिजिन्दार नार्जारिया आरो बिकास बसुमतारिया बुंदों साउथ इण्डियानि एक्टरफ्रानो हाया माथो आदा नोंनि एक्टिंजों नंगौ नामा थेंक इउ स' माच गाइस आं बबाव एक्टर नङालै आं जास्ट ओरैनो देखायो आरो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय मिथिसार बसुमतारी बुंदों एसे आबसुनि सोमोन्दै खोन्था मा मावदों बर' हारिनि खामानि गाबोननो ला बे शुटिंखौ होनना बुंदों माने मिथिसार बसुमतारिया बुंनो सानदों कि आबसुफ्रा मा खामानि मावदों बिथांमोननि सोमोन्दै एसे बुं बे शुटिंखौ गाबोननो ला गाबोननो भिडिअखौ खालाम होननानै बुंदों स' आं नाजागोन बानायनो एसे नायग्रोनि एसे एनालाइज खालामग्रोनि नोंथांनि रिकुवेस्टखौ आङो पेन्डिंआव दोननोसै स' आङो बेखौ फिउचाराव आङो बेखौ भिडिअखौ खालामगोन स' थेंक इउ फर कमेन्ट्स एन्ड खनेश्वर रामसेरिया बुंदों हेल' नोंथां गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंनिसिम मोजां खौरांखौ फोसावनायनि थाखाय स' थेंक इउ बिनि उनावहाय नाथाय 4,000 क्रर नङा 4,000सो आं बेखौ सिगाङावनो कमेन्ट्सआव रिप्लाइआव दानि बुंखाबाय नोंगौ नोंसोर सानैयाल' बेखौ दासिम हमनो हादों आरो गुबुना हमनो हायाखै मैखोम नार्जारिया बुंदों मोजांलै आदा भिडिअआ बाट 16-17 इयार्स ट्रु लाभ जानो हायोना हाया येस डेफिनेटलि मानो जानो हाया 16 आरो 17 बोसोरा मा मोजां मोनलायनो रोङा नामा बा 15-12 उन्दै गथ'फ्रा मोजां मोनलायनो रोङा नामा रोङो बाट मोजां मोननायनिबो लिमिट थायो बै समाव नोंनि जिउखौ दाग्रोनो रोंनांगोन मोजां मोननाया गावबागाव साइडआव आरो फिउचाराव नैबे उदैखौ फुंनो हायाब्ला साख्रि लानाय जब मावनाय बा हिन्जावखौ फिनो हानाय जुदि केपासिटि जायाब्ला बे मोजां मोननाया बे बेखार बायदियाव जायो मानो होनब्ला गावस्रालांनो गेजेर जायो जेब्ला नों देरगोन गेदेर जागोन अब्ला 20 बोसोर बा 25 बोसोर बा 30 बोसोर जागोन अब्ला बै बोसोराव जेब्ला नों हिन्जावखौ हाबा जानाय समाव हाबा जानाय समाव बा नों हिन्जावखौ फिनो हायाब्ला अब्ला नोङो मा जागोन बा गावलायलायनाय जासिगोन अब्ला बे नोंगौ 16 आरो 17 बोसोराव मोजां मोननाया ट्रु जायो लाबा फुजा बर' नोंनि लाइफ स्टाइलनि मोनसे भिडिअ बानाय प्लिज फुजा बर'आ बुंदों नोंनि लाइफ स्टाइलनि मोनसे आरो सिगाङावबो सासे बुंबावदोंमोन बेबो बुंबावबाय अके आङो नाजागोन स' नेक्स्ट टाइमाव नाजागोन आङो नोंसिनि रिकुवेस्टखौ पेन्डिंआव दोनबाय ओमफ्राय फेसबुकआव सासे मानसिया आङो दाख्लै आंनि फेसबुक पेजाव नङा दे आंनि फेसबुकआवल'सो बानायदोंमोन माइ महेश्वर नाम्बार बसुमतारिनो नामानो बिदि माइ महेश्वर नाम्बार बसुमतारि मा बुंदों आं मोनसे लाइभ होदोंमोन मा होनदों बियो बेफोरखौनो जाम्बा बायदि आपल'ड खालामो नामा बिफोरनो रावाथ' ओरैबायदि माने हिंसाखा लाइभ आपल'ड नामा बियो मोनसे लाइभ होदों आङो स' ओरैबायदि हिंसा दं आंजोंबो फेसबुकआव आङो लाइभ होदोंमोन माइ महेश्वर बसुमतारि होननानै बुंनाय नाम स' बे हिंसाखा बे हिंसालि सावस्रिखा मानसिया अशक बर' बुंदों आदाया सानडे कमेन्ट बक्स खालामा नामा होनना बुंदों स' नोंथांनि रिकुवेस्टफ्रावनो आं खालामबाय दायो ओमफ्राय रिमा बर' बुंदों आदा मोनसे कुइसन्स BA आव मेजर थानायफोरनिखौ जेनेरेल साबजेक्टआव मोननाय नाम्बारखौबो फाइनालावहाय प्लास खालामो ना खालामा आं एसे गोनो गोथो जादों येस खालामो माने खालामा जादों नों जुदि मेजर लादोंब्ला बे मेजरजों नोंनि जेनेबा हमना ला नोङो फिल'सफि बा इक'नमिक्स बायदिसिना गोबां ओमफ्राय बिनि उनाव ससिय'लजि मा दङ आर्ट्सआव फरायनायाव स' बिसोरनि गेजेराव नोंनि मेजरनि एक्सट्रा थाखायो बेखौ नोंसोरजों पार्सेन्टेजआवबो
बे लाफायो बे एड जाफायो फाइनालाव मानो जाया जानो जाफायो स' मानोथो मेजर एक्सट्रा बे मानोथो मेजरा लिस्टआवनो थाफाखायो बाट बिनि सायाव नोंस्रा मोनफा एक्सट्रा मा होनोमोनलाय फोर्थ साबजेक्ट थायो बे फोर्थ साबजेक्टखौसो लाफाया बाट मेजरखौ लाफायो दै मेजरनि पार्सेन्टेज हिसाबैसो सोलिगोन हिन्जावफोरखौल' दाय होयोब्ला निर्मल ब्रह्मआ बुंदों हिन्जावफोरखौल' दाय होयोब्ला जानाय नङा जों बर' हौवाफोरखौबो दाय दं बर' हौवाफोरा थिगमोनब्ला बर' हिन्जावफोरा सान्दुं अखा ना फाननाय ना सान्दुं अखा ना फाननानै बेदर दाननानै मैगं फाननानै जानांनाय नङामोन निर्मल बसु ब्रह्म थिगखौनो बुंदों आं बिनि सोमोन्दै गोबां भिडिअ बानायबाय नोंथाङा बेखौ नायनो हासिगोन आरो गोबां एन्सारबो होबाय बिनि सायाव आरो आं मोनसे बाथ्रा बुंबावसै बेयाव मोनसे नोंनि एन्सारावबो मोनसे नुदों आरो हिन्जाव आरो हौवा खामानियाव जेबो फारागथि गैया हिन्जावाबो खामानि मावनांगोन हौवायाबो खामानि मावनांगोन येस आं बेयाव नङाखि हौवाजोंल' सापर्ट दं आरो बेयाव नङाखि आं हिन्जावजोंल' सापर्ट दं आं मोननैजोंबो जुदि सानैबो खामानि मावदोंब्ला जुदि हिन्जावा मावदोंब्ला हौवायाबो मावथारनांगोन आरो हौवाया मावदोंब्ला हिन्जावाबो मावथारनांगोन स' सानैनि गेजेराव बे मोनसे जिउ बिसोरो संसार आलो गोजोन जानोसो हाबा जादों बेयाव नांलाय खमलायनो हाबा जायाखै स' निर्मल ब्रह्मनिसिम आं बेखौनो बुंनाय थाबाय आरो बिनि उनावहाय सदीप बसुमतारी मा जब मावो नों आदा मा खामानि मावो आदा दाख्लै रियेल स्ट'रि अन मी हराव साख्रि मावनाय गोरलै नङा माने जब मावनाया गोरलै नङा हराव स' बेयाव बे कमेन्ट्सखौ होदों येस आङो ससियेल एजुकेटिभ एसिस्टेन्सआव जब मावो स' फिउमा सर्स इन्टारनेसनेल प्रसेसआव बे टाइमाव बेस्टआव मावो जे बे इउकेएसनि आन्डाराव दङ स' इउकेएसनि रुल इउकेनि टाइमै सोलियो स' बेनो आरो बिनि उनावहाय Mohan Senariya बुंदों Mohan Senari Hi Prakash I'm your big fan and I like to say that this is the best episode in my view 18 बोसोरनि बैसोल'मोन गथ'आ नाथाय सिखार जानांबाय मुस्लिम सेंग्राजों साख्रि मोनगोन 15,000सोनि स' बे भिडिअ'आव बिथाङा आंनि भिउ आंनि एपिसड माने आंनि चेनेलाव बांसिन मोजांसिन नुदों स' थेंक इउ स' माच Mohan Senari for your love and for your support and आङो बिनिफ्रायबो साबसिन बानायनो नाजाबावगोन दावहा रामसियारा बुंदों मुभि खालामदों फंबाय जोबोर मोजां जागोन बेबो बेयावनो बुंदों स' थेंक इउ सार बिनि थाखाय रियेल इनफरमेसन बुंदों बिब्दिजों बर'आ माबाफोर जौगानाय दं नामा बुंनोब्ला बड'लेण्ड नांगौ होन अब्लासो जों दं बियो बर' सुबुंफोरखौ फोलानायसोनो बे मोनसे दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे बिश्वजित दैमारि सारा रायजो सभायाव बर' लेंगुवेज इउज खालामदोंमोन स' बेयाव आङो बर' लेंगुवेज इउज खालामनाय सर्ट आरो बिनि सोमोन्दै बुंदोंमोन स' बिथाङा बुंदों बिथाङा बिश्वजित दैमारिखौ बुंदों आरोना कि बेफोर बर' लेंगुवेज बाहायनायखौलाय मा स' बुंनो बड'लेण्ड दाबिनायखौ खालाम स' अके लासै लासै बुजिलांगासिनो दं जोंनि पलिटिक्सफ्रा मिथिबायना दा बर' लेंगुवेज बाहायनाय स्टार्ट जाबायना आरो ड्रेस गाननाय जोंनि हारिमुनि ड्रेस गाननाय जोंनि हारिनि ड्रेस गाननायबो थांगासिनो दङ लासै लासै नेथ'दो एसे अशक बर'आ आरो बेखौनो अके बेखौ होनखांखाबाय आङो दा अशक बर'आनो आरो बुंबावबाय आदा आं नोंथांनिसिम मोनसे खोथा सोंनो सानदों आदाया अन्नानै खोन्थाहर आदा आं 3 बोसोर जाबाय आंनि लाभ खालामनाया दा आं दा नागारनो सानदोंमोनलै माबा मुलि दं नामा प्लिज टेल मी मोजांखौ मानो मोननाय नोंथाङा स' सिगांग्रो मोजां मोननायखौ माने सिख्लाखौ मानो मोजां मोनदोंमोन माबोरै मोजां मोनदोंमोन आरो मानि थाखाय गारनो नागिरदों रिजनखौ आंनो खोन्थाग्रो आरो मा जादों बिनि उनावहाय आं जाला माला बे नुवाखै आङो नोङो मोजां मोननायखौ गार मिथिबायना स' आं बेखौ बुंनो हाया स' बेनो प्र बार' होननानै बुंदों बिराद गोबां कमेन्ट्स होदों आं बिनिखौ आङो उनावहाय बाहायनोसै बेखौ स' एबि मिक्स 10आ बुंदों आदा गाज्रि दामोन नोंखौ सोरबा सिख्लाफोरा प्रप'ज खालामफेरदों ना खालामफेराखै एबि मिक्स 10 नामाबोथ' गोबां डेन्जार थाखायो नामा जानो हागौ माबा मोनसे बिआथ' बसुमतारियाव गोग्लैखाबाय एआबा मायाव गोग्लैयो मिथिला खालामबाय खालामनायालाय स' आङो दा बिनि कमेन्ट्सखौ आङो रिप्लाइ होथ'ला खालामदोंमोन खालामनायालाय प्रान्जिल बसुमतारिया बुंबाय
इंग्लिश ग्रामार टेन्स भइस नेरेसनखौ नोंनि बेखौ इउटुबाव बानायना हगारलाय आदा बेखौ स्टुडेन्टफोरानो नायगोन लाब नागिरनाबो लाब माने बियो इंग्लिश ग्रामार टेन्स भइस बेफोरखौ इउटुबाव बानायनानै फोरोंनो खोन्थानाय मोनसे भिडिअ माबा लिरदों कमेन्ट्स लिरदों बाट कमेन्ट्सखौनो लिरनायखौनो आङो बारा मोजां फरायनो रोङासै मानसिया लिरनोनो बारा रोङासै अमित बर' बड'लेण्ड बेस्ट इउटुबार ब्र बड'लेण्ड बेस्ट इउटुबार आङो थेंक इउ स' माच नोंनि बे टाइटेलनि थाखाय थेंक इउ स' माच मबाइल बाहायनाय गेम स्टाडि नलेज नोंनि गोसो हमथानाय बिनि एपिसोडाव बे भिडिअआव बुंदों सासे मानसिया रहित बर'आ बेकग्राउन्ड मिउजिकआ गोसारनाय जादों सरि फर दिस एन्ड आं बेकग्राउन्ड मिउजिकखौ एसे खम खालामसै एसे स' बिनि थाखायनो रहित बर'आ बुंदों आरो फोरमान ब्लगआ बुंदों आदा मबाइलजों ब्लग खालामो नामा आदा येस मबाइलजोंबो ब्लग खालामो क्रिस्मा मोसाहारि क्रिस्मा आइजो सिख्ला मानसि जानो हागौ ना नों फंबायनि बाथ्रायानो गोरबोआव हाबो मोजां मोनो नोंनि भिडिअखौ नायना नोंगौ नोंनि बर' माहारिया जोंनि बर' माहारिया गासैबो गुलाय गुजाय जाजोब्बाय येस बिनि थाखायनो आङो नाजादों कि जोंनि बर' हारिया एसे आरो बुजिलांगासिनो दं जाय मानसिफ्रा एसे गाज्रि कमेन्ट खालामो आं दिनैसिम मोनफ्रोमबो भिडिअखौनो आङो हारिनि थाखायसो बानायदों आरो दिनैसिम आङो रावबो मानसिफोरखौ बुङाखै जे आंखौ साबस्क्राइब खालामथार बाट आं जुदि इसेबां खस्थ' खालामदोंबा नोंथांमोनाबो मोनसे बेफोरबायदि फिथाइ बा मोनसे रिजाल्ट होयोब्ला माने साबस्क्राइब खालामनाय माबा मोनसे लाइक खालामनाय कमेन्ट खालामनाय शेयार खालामनाय आं इन्ट्रेस्ट मोनो आरो स' बेफोरनि थाखायनो आङो बेफोरबायदि नोंथांमोना जुदि बेफोर खालामोबा जोंहा आरो भिडिअ खालामनायनि मोनफा आरो गोसो जाबावो पाबजि बड' किलारनो नामानो पाबजि बड' किलार मा होनदों बेफोर बिमा बिफानिसो दायलै हगारना होयो जेबो थाल लायाला बेयाव बेफोर बिमा बिफानिसो दायलै हगारना होयो जेबो थाल लाया बेयावसो जायोलै नोंगौ बिमा बिफाया गावनि फिसाजो आरो फिसालाखौ नोजोर हो गावनि बिमा फिसाखौ गावनि फिसा आरो फिसालाखौ माबोरै खांनांगौ बेखौ बिमा बिफानि दाय जोनोम होदों बिमाया बिफाया बिसोर सानैबो खांनांगौ बिनि फरायनाय लिरनाय बिनि आखल आखु गासिबो दायनिगिरिया बिमा बिफा अके स' बिसोरो जुदि खुला आगारोबा बिसोर बारखागोनखा नरेश्वर बर'आ बुंदों प्लिज आपल'ड मर भिडिअ लाइक दिस भिडिअ which will be helpful for Bodo student. I like your Bodo and encourageable suggestion can change other life. You are good advisor and YouTuber. Thank you so much sir. नोंनि लाभनि थाखाय नोंनि मोजां सापर्टनि थाखाय स' आं बिनि थाखायनो नोंथांमोना बिदि कमेन्ट खालामबानो आंनि गोसोआव गोरबोआव गोबां जाखाङो आरो बेफोरबायदि जाखांनाय आंनि गोसोआव गोरबोआव हाबहाबना दंजोबखाथारो बै हाबहाबना थानाय बेफोरबायदि बोसोन बा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आङो बुंफोरजोबनानै होनो नागिरो नोंथांमोना जुदि कमेन्ट्सखौ मोजां होयोब्ला स' माखासे आंनि सायाव हिंसा थानायफोरखौथ' जाब दोनदो नोंथांमोना अननाय स' बिनि थाखायनो थेंक इउ स' माच माखुराम बसुमतारी बुंदों बिटिसिनि बर'फोरा खौसेथि गैया आरो सांग्रां गैया अके आं रिकुवेस्ट खालामो गासिबो बर' मानसिफ्रा बिटिसि आसाम बिदि होनलायनाङा गासिबो बर' कमिउनिटिस बुं बिटिसिनि बर' बिदि होनलायनांलायला अके मालाबा समाव बेफोरबायदि गोरोन्थि जालायबा बेफोरखौ निमाहा होलायदो स' बेफोरबायदि बुंलायनांला बर'खौल' होनदो जों बर'नि हारिखौल' बुंदो स' बर'नि जानानै जोङो बयबो बर' हारिखौ रिकुवेस्ट खालामो बयबो खौसेथि जा आं बयखौबो बे कमिसनि दारै रिकुवेस्ट खालामबाय ओमफ्राय बिनि उनाव क्रिस्लिना बसुमतारी बुंदों आदा नों आंनि बुंनायखौ मानिलाय आदा नों मोनसे भिडिअ खालाम आदा ससे फरायना हाबा जानानै फिसाय गारनाय मानो नागारजाना बिदिसियाव थांनायाव आदा अन्नानै बेखौबो नों अन्नानै भिडिअ खालामना अके लोगोफोर गावनि फरायनायखौ गारनानै मालाबाबो माबा माबि फैसा आर्निं खालामनाय माबा मोनसे आर्निं खालामनाय जुदि थोजासे दंब्ला बेफोरबायदि दासान स' फरायनायाव गोसो होग्रो बिनि उनाव साख्रि खालामनाय मावनाय सिगां नलेज लाग्रो नलेज गैयाबा नों बोरै साख्रि मावगोन नङा होमबा नलेज गैयाबा बोरै साख्रि मावगोन स' नलेजखौ सिगां आरजिग्रो ओमफ्राय बिनि उनावहाय गोसोथोनाय मोजां मोनलायनाय बेखौबो लाफा आं बेखौ बुङा जे गोसोथोलायनाय मोजां मोनलायनाय बयहाबो मोन्थाय दङ अके स' बानायगोन आं नोंनि रिकुवेस्टखौ पेन्डिंआव दोनबाय स' अके
J.BYT आ बुंबाय गस्ला लंपेन्ट हरबाय आं बर' रिलिफ थाग्राफोरनो थेंक इउ स' माच J.BYT नोंनि बेफोरबायदि हेल्पनि थाखाय दाख्लै बावै दैबाना जानायाव बुंदों बे बिथाङा स' थेंक इउ नोंनि थाखाय सोरां औवारिया बुंदों आदा सानदे कमेन्ट्स खालाम प्लिज नो बायदिसिना बुंदों आरो बिनि उनावहाय दि इस्लारिया बुंदों जोंनि बर'फोरा इउटिउब चेनेल ब्लग बानायग्राफोरा बेसेबां दं आदा मोनथियो नामा मोनथियोब्ला प्लिज खिन्था हरदो आदा आं बारा मोनथिया आलफ्रेड बसुमतारी सासे दङ आं बिथांखौ मोनथियो ओमफ्राय बेयो बिथाङा ब्लग्स ट्रेभेलार्स ब्लग खालामो बेराय आरो बिथाङा इंलिस रावाव बाहायो स' बेनो बिनाव आरो गोबां दंबावो खोमा आं बे बारा एसेबां मोनथिजोबा सोरांवारि अके थेंक्स आदा UK जबनि थाखाय कम्पिउटार कर्स लानांगौ ना आदा येस मानो कम्पिउटार कर्स लाङा आजिखालि कम्पिउटारजोंनो डिजिटेल जाबाय आजिखालि नों जुदि कम्पिउटार रोङाब्ला नों साख्रि मोननाय बा नोंनाव माइन्ड थानांगोन एखेबारे फरायनायजोंल' जाया नोंनाव एक्सपिरियेन्स नोंनाव नलेज थानांगोन गोबां प्रेक्टिकेलि नलेज थानांगोन बे जाबाय कम्पिउटारनि सायाव अफिसाव खामानि मावनो मिथुन बसुमतारिया थारैनो नोंनि बुंनाया 99% मोजाङानो जादों हायोब्ला सानसे सम लाना 20 मिनिटसो बेफोरबायदिनि सोमोन्दै बाथ्रा बुंबाव आदा आं जोबोद मोजाङानो मोनदों स' थेंक इउ स' माच आं बानायगोन नोंथांमोननि रिकुवेस्टखौ होगोन आङो स' बानायगोन आङो बिनि भिडिअ जयन्त बर' हाय आदा बे भिडिअआव जा बाथ्रा बुंदों गासिबो राइट थेंक इउ स' माच दैथुन बसुमतारी ब्रादार नोंनि बुंनाया अल राइट सानडे कमेन्ट खालाम स' खालामबाय आङो नोंथांमोननियाव कम्पिउटार साइन्सखौ माब्रै हाय लानो आदा अननानै प्रिप्लाइ खालाम अके साइन्सआव फरायोब्ला जोङो BSc कम्पिउटार साइन्स मोनो अके बिराद मोजां जाबाय माथो कम्पिउटार साइन्सआव जुदि BSc कम्पिउटार साइन्सआव फरायनोबा BSc कम्पिउटार साइन्स मोनो ओमफ्राय बिनि उनावहाय जुदि BTech फरायोब्ला बेयाव CSc कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं मोनो जुदि नों जेबो फरायबा BCA बेचेलर अफ कम्पिउटार एप्लिकेसन फरायनो हायो स' नोङो डिप्ल'माबो लानो हायो PGDCA EGDCA माने रनसय बर' ब्र नोंथाङा फरायसुलिफोरनि थाखाय इंलिश ग्रामारनि भिडिअ खालाम स' नायगोन नेक्स्ट टाइमाव अके निरन मोसाहारि हाय ब्रादार नोंथांनि गामिखौ आं मोनथिनो लुबैदों दासिमबो आं नोंनि गामिखौ मोनथिया मा डिस्ट्रिक्टनि आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि थेंक इउ स' माच नोंथाङा सानडे कमेन्टआव रिप्लाइ खालामजानो थिनदोंमोन स' खालामबाय आङो दायो जापानिस इनसेफेलाइटिस मा नाम बेलाय जापानिस इनसेफेलाइटिसनो ब्र नामानो माबायदि ना जापानिस इनसेफेलाइटिस ब्र मोनसे भिडिअ बानाय दैबानाजों भुगिनाय मानसिफोरनो दिनै मानो थान्दा खांनायखौ लानाय जादों BT सरकारा मानो राहाखै अके पेन्डिंआव दोनबाय बिरजय नार्जारि हाय ब्र नों मा स्ट्रिम फरायनायमोन येस आङो कमार्स स्ट्रिम फरायदोंमोन बाट आङो दायो कम्पिउटार एप्लिकेसनाव फरायबाय कम्पिउटार साइन्सआव अके सानडे कमेन्ट खालामनो थिनगासिनो दं सानडे कमेन्ट खालामनो दङ खोन्थाबाय आङो अशक बर'आ बुंबाय आदाया आखायाव लानाय बिजाबनि मुंखौ बुं भगवत गीतालै बर' रावाव लिरनाय बेखौ अके आदा रहित नार्जारि बुंदों आदा नों दा जानोबा नों बायदि जानोब्ला आं मा खालामनाया मोजां जागोन अन्नानै रिकुवेस्ट खालामबाय नोंखौ आदा आरे फंबाय नों गोसो हो फराय नलेज सोलों गासिबो आं बायदि मानो जानो आंनिख्रुइ बांसिन जानो नाजाना स' बेखौनो आं रिकुवेस्ट खालामबाय आदा बेनो आरो बुंबावबाय आदा गेम स्पर्ट्सनि सोमोन्दै बानाय अके नेक्स्ट टाइमाव नायनोसै स' जोब्बाय दिनैनि कमेन्ट्स रिप्लाइआ स' थेंक इउ स' माच गाइस कमेन्ट्स खालामनो थाखाय नोंथांमोना एबार मोजां कमेन्ट्स खालाम आरो बिनि उनाव आं नोंथांमोननि रिप्लाइखौ होसिगोन नेक्स्ट टाइमनिफ्राय देवबाराव सानडेआव स' गाइस नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बेनिफ्राय बे इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोना गोबां भिडिअ मोननो हागोन आं बेखौ गेरेन्टि आरो 100% बुंगोन आरो नोंथांमोना गोबां स' बाय थेंक इउ